दिनै गोदान दिल्लीयाव हादोरनि राजधानीयाव गाजा गोमजायै फालिफैदों आरो मैयानिफ्राय लानानै बेवहाय बड'लेण्ड महोत्सबबो जादों गिबि खेबनि थाखाय बेजोंनो लिंक लाखिनानै बे बर' थुनलाइ सानखौबो बेवहाय फालिनो लाहार फाहार जागासिनो दं। बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बयबो बर' फिसाफोरनो बुहुमनि जेरावखि थाया मानो बे गोथार सानखौ गोसोआव लाखिनानै आं बयनोबो गाहाम हामलायनाय जासियो। मानो होननानै बुङोबा बर' राव थुनलाइयानो जोंनि सिनायथि दा आरो बर' राव थुनलाइ थानायखायनो जों हारि हिसाबै दङ। बर' थुनलाइया दिनैहाय जि इउनिभारसिटि लेभेलसिम फोरोंजानाय मोनसे आयदा जाफैबाय आरो बे बर' रावा आरो बर' थुनलाइया साहित्य एकाडेमि बिभिन्न हादोरनि माखासे फसंथानफोरजों सिनायथिबो मोनबाय। बिनि थाखायनो दिनै गासै मुलुगाव बर' रावनि सायावबो आरो बर' थुनलाइनि सायावबो मोनसे स्टाडि जायो। जोबोद गोजोनथाव बाथ्रा दिनैनि बे गोथार सानाव गुबैयै आङो दिल्लीयाव थानाय बर' फिसाफोर जायफ्रानाखि मैयानिफ्राय बयबो ओंखारबोयै बाहागो लाफैदों बिसोरखौ आङो साबायखर बावो आरो बुहुमनि गासै बर' फिसाफोरनो गाहाम हामलायनाय जासिहरो। बड'लेण्ड महोत्सबनि लोब्बायै मैया जालांनाय जिहेतु गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गोबां बाथ्रा बुंलांदों बर' माहारिनि थाखाय बेखौ मा बुंगोन सार? गिबियावनो आङो बड'लेण्ड महोत्सब बेनि गेजेरजों जोंनि हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बर'फोरखौ बांसिनै मिथिनायनि खाबु मोनदों आं बेखौ सानो आरो जोंबो गाहाय मन्थ्रिजों खाथिसिनाव फैनायनि मोनसे खाबु मोनदों। खारन 2020 मायथाइयाव बर' गोरोबथानि मुङाव बिथाङा जि थांदोंमोन बे सरकारि प्रग्राममोन। दिनै नाथाय आबसु आरो बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा जयै लोगो नांनानै खुंनाय हाबाफारियाव बिथाङा फैनानै गोबां बाथ्रा बुंलांदों। बे जोबोद थुलुंगाथाव बाथ्रा आरो बर' हारिखौ हादोरनि प्राइम मिनिस्टारा दिनै गनायथि होनानै आङो दा नुदों जे बिथांनि जि एक्स हेन्डेल टुइटार बेवहाय फ्राय 7,83,000 भिउ प्रधान मन्त्रिनि जि स्पिच बेखौ नायगासिनो दं। थारमाने बियो खालि भारतनिल' नङा, माने हयथ'बा 1 लाख 1.5 लाख भिउवार्सफ्रा बाहेरानिफ्रायबो नायगासिनो दं। बे जोबोद गोजोनथावना बाथ्रा। बेनि गेजेरजों जोंनि हारिनि राव थुनलाइजों लोगोसे हारिमु दोरों गासिबो मुलुगनाङै गोसारबाय। बे महोत्सबा जोबोद जाफुंसार महोत्सब आरो बर' थुनलाइनि जे गोथार सान बेबो गाहामैनो जाफुंलांगोन आरो गासै बर' फिसाफोरनो दिनैनि सानाव आरोबाव खेबसेबाव आङो आंनि गाहाम हामलायनाय जासियो।